नैबेयावहाय फुरा बाइकआ बरथिक जाफैजोब्बाय आरोना दा मानि थाखाय बेयावहाय फैदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ ओमफ्राय माखासे कारफोरजोंबो फैदों नायनानै लादो ओमफ्राय दिनैहाय जोंनि 16 निसिमा हिसाबैहाय गोबांथार गामि ओनसोलफ्रावहाय बेबायदिनो क्लाब दङ दा बेफोर क्लाबनि गासैबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे माखासे मेम्बारफोरा नैबे खैला मैला UPPLनि ब्लक अफिस गोदानावहाय दंफैजोबो दा मा उद्देश्य लानानैहाय बेयावहाय दंफैयो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों स्पर्ट्सथ' देखायजोबगोन आरो दा नायलांबाय थानो हागोन दा नै जोंना ब्रादार निजोम मोजां दा खबर सफैजेनबाय ने औ दा नै नायलांबाय थादो गोबांथार क्लाबफोरनिफ्राय सफैनो हाबाय आरो दा आं एसे देखायनि गुवारैहाय दिनै आंजों लोगोसे दं निसिमा युथ ब्लकनि आफादगिरि आदा दा आं फंनैसो मिथिना लानि दिनैनि दिनावहाय गोबांथार बेबायदिनो क्लाबफोरनो बेबायदिनो जार्सि आरो बल नेट गोबांथार राननानै हरनाय जादों दा बिनि सोमोन्दै गुवारै मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय नंगौ दिनै जों निसिमा युथ ब्लकआ मोनसे प्रग्राम लादों जाहोना जाहैबाय जोंनि दा प्रेजेन्टलि बिटिआरनि चिफ बिथाङा निसिमा हालामाव 70टा क्लाबावहाय स्पर्ट्स मेटेरियेल हरनाय जादों बिनि उद्देश्ययैनो जों 70टा क्लाबनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे साबा क्लाबनि मानसिफ्रा दिनै फैनानैहाय नाजावफैदों जों गासैबो गोजोननायखौ बावहरो सारनिसिम जाहाथे बेफोरबायदि प्रग्रामा नंगौ दरखार जोंनि थाखाय क्लाबनि थाखाय आरो जों सानो इयुननि समावबो जाहाथे सारा बिदिनो हेल्प होबाय थानायनि जाहाथे बे यां जेनेरेशनफ्रा माने स्पर्ट्सनि मोनसे कालचारखौ क्रिएट खालामनानै लायो मानो होनोबा स्पर्ट्सनिफ्रायनो जों बहुद मोनसे माने लाइफखौ दानो हायो दा मोनसे स्पर्ट्सआ जाय गथ'फ्रा बा जाय दानि जेनेरेशन यां जेनेरेशननि युथ्सफ्रा स्पर्ट्सआव बाहागो लायोब्ला बैफोरबायदि बेसादफोरनिफ्राय एसे गोजानाव थानो हायो मानो होनोबा जोंनि बे एरिया एसे ड्राग्स आरो बेबा अल्कहलजों एसे गोदोनानै थानाय बे स्पर्ट्स बायदि बिथिंजों फैयोब्ला सासे माने स्पर्ट्स बा सासे गेलेगिरिनि लाइफआ बै गोजान जानायखौ जों नुहुरो माने बारग'नो हायो बैफोरनिफ्राय आरो बे ड्राग्स होननाय बुस्थुआ नंगौ लाइफखौ खहा खालामो दा बेफोरनिफ्राय बोखांनो थाखाय मोनसे स्पर्ट्सआबो राहा लामाखौ जों नुहुरनो मोनो आरो दायो निस्सय नोंथांमोना नुदों आखायाव बेबायदिनो नै थफ्ला लानानै दङ बेयावहाय दं जाहैबाय बल लोगोसे जार्सि आरो गोबांथार बेबायदिनो हेन्ड ग्लभ्स बेफोरबायदि बेसादफोर दं आरो ओमफ्राय लोगोसे बेयावहाय दङ नै नेट ओमफ्राय दा आं फंनैसो मिथिना लानि जिथुनाखि पर्बतजरा फोजोबखां क्लाबनि आफादगिरिया लोगोसे दङ नै सारियाव गसंनानै दा नोंसोरो बेफोरबायदि जार्सि एबा बेफोरबायदि नेट मोननानै गोसोआव माबायदि थुलुंगानाय मोनदों आं पर्बतजरा फोजोबखां क्लाबनि आफादगिरि दा SK बड' ब्लक नायगिरि साफ्रोम सुबुंफोरखौ रायजो राजाफोरखौ आं गोसो गोरबोजों हामबायहरो आं दा बे बुस्थुफोरखौ जेनेबा जार्सि बल हेन्ड ग्लभ्स आरो सक्सबो होदों दा बे बुस्थुफोरखौ जाय बिथाङा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जोंनो हरबाय बेखौनो आं गोसो गोरबोजों हामबायहरो जाहाथे इयुननि समावबो बिदिनो लाइमोनफोरखौहाय स्पर्ट्स लेभेलावहाय जाहाथे नोजोर होनानै साबसिन हामसिनै डेभेलप खालामलाङो माने स्पर्ट्सनि फारसे हेफाजाब हरो बेखौनो आं बे मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय दा गोजोननाय फोरमायदों निस्सय क्लाबाथ' रेजिस्टार ने जोंहा रेजिस्टार जाखाबाय दा ओरैबायदि गोजोनथाव खौरां बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायदों दा नै मोनबाय जार्सि आरो बेफोरबायदि गोबांथार बेसादफोर स' थेंक इउ ब्रादार दायो नै बिथांमोननिबो मोनबाय बिथांमोनानो जादों जाहैबाय मालिबिथा शाइनिं स्टार क्लाबनि ओरैहाय दङ नै ब्रादार बिलियान ने ओमफ्राय दा नोंसोरो दे बेफोरबायदि जार्सि गोबांथार बेसादफोरखौ मोनबाय दा गोसोआव बेसेबांसो गोजोननाय मोनखो गिबियावनो शाइनिं स्टार क्लाबनि गाहाय नेहाथारि जानानै बयनिसिमबो गोजोननाय बावग्रोदों आरो लोगोसे जोंनिनो मानिजाथाव स्पर्ट्स गेम आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय यां जेनेरेशन दानि फैगोन बे जेनेरेशनावहाय स्पर्ट्सखौ लोब्बा लाखिनानै बयनोबो अननाय आरो बयनोबो मोनसे जौगानायनि मोनसे स्पर्ट्सआव इन्टारेस्टिं लानानै दिनै माखासे मेटेरियल्सफोर जोङो राननानै होबाय बेजों लोगोसे जोंनि मालिबिथा ओनसोलावहाय 7टा क्लाब दङ दा बे 7टा क्लाबनोहाय नांगौ रोखोमनि थोजासे नङाब्लाबो स्टार्टिंआव नांगौ रोखोमनि जोङोहाय जि गोनांथि दङ फुटबलाव स्पर्ट्सआव बे बेसादखौ जोङोहाय दिनै
राननानै होबाय बिनि थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय बेजों लोगोसे जोङो ओनसोलाव थानाय क्लाबजों लोब्बा थानाय जों जेनेरेल क्लाब हिसाबै बयनिसिमबो गथ'फोरखौ जाहाथे बे बेसादखौ होनानै जोङो बयखौबो स्पर्ट्सआव इनभल्भ खालामनो हायो आरो स्पर्ट्सजों मोनसे गावनि फिउचारखौ दालांनो हायो बेखौ मिजिंथिनानै जों दिनै बेखौ लांफैनाय जादों स' थेंक इउ ब्रादारनिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय बालागारि मोनबाय Kholameला प्राइमारिनिफ्राय बा परबतजरा फोजौखां क्लाब दायो जिथुनाखि परबतजरा फोजौखां क्लाब परबतजरा बिसोरनि थाखायबो मोननाय जासिगोन परबतजरा फोजौखां क्लाब रेजिस्टार क्लाब दा गोजोनथाव खौरां जार्सिफोरखौ मोननायनि थाखाय बेबायदिनो नेट